27 जानुवारि 2025 दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव चिरां जिल्लानि कासिकत्रा हायर सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जोङो गासै मोन 15 आफादफोरखौ जोङो हांख्रायदों आरो सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों आरो बे बेलायाव नोंथांमोना आं फोरमायनो नागिरदों जे XNDB जि वेलफेयार एसोसिएशन दङ XBL दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसेनो अल आसाम प्राइमारि टिचार एसोसिएशन बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बड' डिपार्टमेंट कलेज टिचार एसोसिएशन प्रिंसिपाल काउंसिल बर' समाज बर' बिमा गौथुम बर' पिपल कोअर्डिनेशन कमिटि बेबायदि गोबां आफादफोरखौ जों हांख्रायदों आरो लोगोसेनो बे हाबाफारियावनो जोंनि माननि आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै हांख्रायजानाय आलासि हिसाबै बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर' बिथां आरो आसामनि मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म राज्यसभानि MP रोनगोरा नार्जारि लोकसभानि MP जयन्त बसुमतारी आरो बे एकर्डनि सिगनेटरि गोविंद बसुमतारी रनजित बसुमतारी सावरायग्रा सायखं बसुमतारी धीरेन बर' बिथां अनजालु बसुमतारी दिलरन्जन नार्जारि आरो गोबां माखासे दैदेनगिरि जायफोर सिगनेटरि दुलाराय बर' फरायसा आफादनि NDBनि UBPOनि गासिबो आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव हांख्रायदों जाहाथे मोनसे प्लेटफर्माव मोनसे आमब्रेलायाव बयबो फैनानै जे एकर्डआ 5 बोसोराव बेसेबां मावफुंजाखो आरो फैबाय थानाय समाव जोंनि प्लेनिं आरो पलिसिया मा आरो बेखायनो जोङो बयखौबो गभर्नमेन्ट नन गभर्नमेन्ट पलिटिकल पार्टी नन पलिटिकल पार्टी जातीय आफाद जों बयखौबो हांख्रायनायनि गेजेरजों बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां जोङो बेयाव मोनसे टपिक लादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एन्ड ड्रीम फर बिल्डिं भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि आरो बे आयदानि सायाव जों सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभखौ मोगथाङाव गेरेमसा माहारि दानायनि जोंहा जि थांखि दङ बेखौ जोङो जाफुंहोनायनि थाखाय जों हाबा मावगोन आरो बेखायनो आङो गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे बे मोनसे आमब्रेलानि सिङाव जे बयबो दिनै जनसमर्थन होदों बयबो आफादफोरा दिनै फैनो थाखाय बेयाव जोङो माने कनसेन्ट होदों बे थारैनो जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार जोंनि सावरायनाय प्राय 3000नि बांसिन जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो डेलिगेट्स हिसाबै हांख्रायदों आरो बेयाव जों गोथौ आरो गुवारै जोंनि एकर्डखौ जोङो सेलेब्रेशन खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय समनि मावलांनांगौ बिथिंखौ जोङो सावरायगोन आरो नोंथांमोना गोसोआव फोथायनाय लाखि नैबे फेब्रुवारि दाननि पार्लियामेन्टनि जि बाजेट सेसन दङ बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिनि थाखाय मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट फैगोन आरो बे एक्टनि गेजेरजों बिटिआर एकर्डआ मोनसे आयेनारि संबिधानिक मोनसे गोजौ मासिनि मर्यादाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो जोङो जोबोद पजिटिभ जोंनि माखासे एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय माखासे आद्रा दंबावो आरो बिनि गेजेराव जोङो जिखिनि डेभेलपमेन्ट जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे गभर्नमेन्टनि पार्ट आरो गभर्नमेन्टआ बेखौ मावलांगोन नाथाय जोंनि केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसना माने कमप्लिट जानांगौ फारसेथिं जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ जोङो दिहुननानै लाबोनांगौ जायफोरा दिनै 13, 14, 15, 16 बोसोर जाबाय आरो मार्टियार परियालनो माने राङारि अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखाय जोङो माने सिङाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे हाबाफोरखौ जोङो मावगासिनो दङ आं गोलाव आङो बुंनो सानाखै बे समाव आङो 27 जानुवारि 2025 बाथि बर' गोजोन गोरोबथा साननि बयनिसिमबो हामलायनायखौ आं फिन बावहरबाय आरो बियो जोंनि मोनसे सिगनिफिकेन्ट डे आरो लोगोसे गाबोन जि गणराज्य दिबस जि माने रिपाब्लिक डे बिनि थाखायबो आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावबाय गोजोन्थों खुलुमबाय।